हाय फ्रेन्ड एभ्रिवान आं दा बुंनो नागिरदों गोदानै फैनाय एटिएम कार्डनि पिन जेनेरेशनखौ माबोरै खालामो बेखौ आं दिनै भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगोन। एटिएम कार्डखौ सोबाय आङो। नोंथांमोना रोङाब्ला बे आंनि भिडिअखौ नायनानै सोलोंनो हागोन। आं दा भिडिअखौ जागायनोसै। पिन जेनेरेशनाव सेर, बेनि उनाव एकाउन्ट नाम्बार, बेनि उनाव कनफार्म। एकाउन्टआव होनाय रेजिस्टार मबाइल नाम्बारखौ सेरना होनो नांगौ, बेनि उनाव कनफार्म। मोनसे लेखा गयो बेनि उनावहाय एटिएम कार्डखौ सोनानै होबावनांगौ। बेनि उनावहाय बेंकिंआव सेरनो नांगौ। इंलिसाव सेरबावनांगौ, जायखिजाया डाबल नाम्बार मोननै सेरनो नांगौ। बेनि उनावहाय अटिपिआव फैनाय मेसेजखौ सेरना होनो नांगौ। बेनि उनावहाय पिन चेन्ज, बेनि उनावहाय निउ पिन लानो नांगौ। आरो बेखौनो खनसे कनफार्म खालामना होबावनांगौ बे निउ पिनखौनो। बेनो जाबाय आरो ओमफ्राय नोंनि